हेल' लोगोफोर आं दा बे समाव दंफैयो साइ स्टेडियामाव लोगोफोर माने 5 तारिखाव जानो गोनां खेलानि थाखाय फुरा प्रिपेयार खालामगासिनो आरोना खामानिया मावगासिनो फुरा एकदमबारे रेस्ट गैयै सानहर खामानि मावगासिनो नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय हानायखिनि आं नोंथांमोननो देखायनो नाजालांबाय थागोन देखायलांबाय थानो सेस्था खालामगोन जायगाखौ दा सिंजों हाबलांनानै ओरै बेखौ देखायनो सेस्था खालामगोन थांनानै नायलांबाय था जास्ट आं दा बे समाव सिङाव हाबबाय नै स्टेडियाम सिङाव हाबबोबाय नै नोंथांमोननि बेखौ देखायगोन फुरा रेडि खालामगासिनो नैबे फिल्डआवनो जागोन नैबे फिल्डआवनो जागोन दुरान्ड कापआ नोंथांमोना नायलांनो हागोन 5 तारिखनिफ्राय स्टार्ट जागोन 5 तारिखनिफ्राय नोंथांमोना नायफैनो हागोन चारिय'फाले ओरै गेलारि दङ फुरा साजायगासिनो आरोना खामानिया एकदमबारे फुरा बल गेलेग्रा फोथार रानजि बियो बिराद गुवारखा फुरा खामानि मावगासिनो आरोना गेलारि रं होगासिनो जायगा जायगा स्टेडियामा नैबेनो खामानि सोलिगासिनो आरोना फुरा गोलैगोन लासै लासै गाखोनाया लासै लासै दा बे समाव जों स्टेडियामाव गाखोफैबाय नै खामानि ओइ बे समाव नै खामानि मावगासिनो फुरा खामानि सोलिगासिनो आरोना प्रिपेयार आरोना खामानिया जागासिनो दा नोंथांमोननो देखायनो थांगासिनो गेलारि खावसे रं होगासिनो खावसे अइलिं खालामगासिनो 5 तारिखनि सिगां कमप्लिट जाजोबनांगौ आरोना फुरा लहानि जाजोब्बाय आगोलावथ' लहानि नङामोन औवा खुन्थिया प्लाइबर्ड माबा माबि खाथाबजोबनायमोन खिन्थु नै एबाराव ओरैबायदि डेन्जार गोरा माने बाज्ल' हरसेयावबाबो माने बायनायनि चान्सआनो गैला आरोना आगोलाव बायलायलायनाय जादोंमोन आइएसपिएलआव बिदि बायनायनि चान्स गैला आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जाबाय गासिबो नै फुरा लहानि बानायजोब्बाय आरोना गेलारिखौ खुनु बायनायनि चान्सआनो गैला ओरैबादि मजबुत बानायबाय आरोना लहा एबारे चारिय'फाले नोंथांमोननो देखायनो नाजाबाय थागोन आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरोना लोगोफोरा अननानै
मावगासिनो आरोना एकदमबारे ब्लां ब्लां बारलांबायलै गेजेराव लाइटिं पस्ट आंजों लोगोआव दंफैयो नै आंनि फिसाजो सानै माने स्कुल बन्द मोननायखाय बिसोरखौ बेरायनो लाना फैदां बेखायनो थिउ थिउ रायलायनाय बांगाल बोराय आंनि दै नामाथाय दैयाव दुगैसै नामा आब' बाबाया सिगां लांदों बे फिल्डआवनो जागोन आरोना फुटबल खेलाया दुरांखाबा बेयावनो जागोन फुरा साफा खालामगासिनो फिल्डखौ लेथ्रा लेथ्रा थानायफोरखौ रोंफालाय देखायनो सेस्था खालामगोन आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय कालारफुल आरोना कालारफुल फोथारानो मोनसे रं फुनजोबनो हाथारसै लाइटआ बुरिया नुखायोलै जोमैखौ Ông đi bằng bay xí nè. Hai nè, ơi đi ạ.